마치는 뭐라 못해. Cái sách sửa đặt đi. Cái sách lấy cô lấy cho. Đừng mà phải. 봐. 이거 지금 우리 그래서 살아야 되나? ओंखाम ओंख्रि संनाय टाइमाव दासिमबो भिडिअ बानायगासिनो ओंखाम ओंख्रिनिया जालायलांला आंनो मा खालामना थागासिनो नोंलाय 사실 맞아서 사시야 한번 속는 아니 비디오로 왜 타이는 한 사람을 나? 너무 나쁜 뜻이야. मा बुंनांगौ बेलाय ओंखाम ओंख्रि संनाय टाइमाव बेबो सङाखै नोंबो सङाखै सोर संगोन होनबा 예, आंहाल' आरोना. बिदि भिडिअ बानायगोन ओंखाम ओंख्रिया सोर संगोन सासेयाबो नोंखौ लामा नायो आरो नोंहा बेखौ लामा नायो होमबा ओंखाम ओंख्रिनिया मा जागोन आं नोंनि मानसिखौ मा मिथिबाय आंनो मबाइल स्टेन्डखौ नांगौ मबाइल स्टेन्ड बायना होबानो नों हमना मोना मबाइलखौ बेबायदि बुङोबा मानो फैया नोंलाय आंनावलाय ए फैनायसै दाय दाख्लैयो मोसौ खावनानै लाबोनानै आंखौ लब देखायनानै आंखौ सिगाङावनो नुयो सामलायबाबो नोङो बिहा आंहाल' आरो हिनजाव थिगाबो मा खालामखो सोरथुमै आंखौ भिडिअ बानायनाय मा बानायनाय नाहरनो मानसिफ्रा मालाय हिनजावफ्रानो बेसेबां मोजां भिडिअ बानायदों इन्सटाग्रामाव मालाय खालामनानै फैबाय जादों आंहा माबाफोर जाबाय थादों नोंलाय आं नोंखौ ओरैनोसो बुंदोंना ओरैनो बुङोबा सम-सम आंखौ नारायबाय थानांगौ नामा आं मोनथिया आंनो मबाइल स्टेन्डखौ दानो नांगौ बेलाय मा जाखोदा दाहायनो आं अर्डार खालामना होगोन ना नोंनो बेसेबां गोबाव जाखो होदों होननाया मालाय मानसिफ्रा फेमास जाजोब्बाय आंहा फेमास जानाङा नामा हाबाब सना बे ओंखाम ओंख्रि संनाय टाइमाव नों बिदि भिडिअ बानायबाय थाबा बोरै जानांगौ जाखो आं संगोन ना सासेयालाय मा खालामबाय थायो नों आंखौल' नुबाय थायो सानैजों नोंसोरो अनलायना मावाबा बिदिजों बोरै जानांगौ होनबा संसारा बे उदैयाव दाबो आंनाव फिसा थायाखै अब्ला सासेखौसो नुगोन दा आङो संनोसै आङो नै फिफा बाजाराव दसे थांदो न'आव जेबो गैया मैगंबो गैला बेदरबो लाबोफादो दे बिमा आं साहा लोंना थांसै दे जागोन दे नों जागोन 방금 비싸는 거가 하지 내내 걸어 가지고 디자인이나 걸어 보자. habis tinggal nilai sekali nang disonglangan. न'आव संख्रि बानलु जानायानो फैसायानो गैया नोमारियाबो ओरै दख'ना गोदान बिगासिनो दख'ना हले आंनो दाम गोसानि नांखागोन मिथिबाय जारलासो जाबायलै जोंबो Hai. Pagi dah buat ni nama. Oh, ni tak sego. Mai thế gì cái này? Ni dah kau dia, kau punya. नै फिफा एसे थाब फैदो सानजौरायो ओंखाम ओंख्रि संनो नों अबाव थांनो ओंखारदों नोंबो थांगोन बाजाराव बे न'नि इसिबां बुरजा खामानिखौ आंनो हारसिं गासिना रोंजोबनोसै औ नों मावनांगौ बे खामानिखौ मा आंखौ मावग्रा सानदों नामा बे न'नि बेंग्राया नों बेरायखाग्राया आं मा होनदों सारि लाजिया नोङो मालायनि फिसाइखौ सेनानै लाबोनानै बे खामानिखौ आं हारसिं मावजोबनांगौ नामा आं नोंनि फिसाइखौ सेयाखै
मिथिबाय नोंनि फिसाजो आंखौ खावनानै लाबोदों आं बिदि मावग्रा नङा नों बे खामानिखौ मावनांगौ आरो संनानै खावनानै दोन ओइ सालि बे न'आव खामानि मावनो फैयाखैबा मानो फैदों नोङो मा होनदों नोङो मा होनदों बेयाव खामानि मावनो आं फैयाखै बे न'नि खामानि मावग्राया नों दिनै थाग्राया आं मिथिबाय मा जालायबाय थादों नोंसोरो मा जालायबाय थादों सानफ्रोमबो नांलाय खमलाय जोंब्ला बे न'खराव मा खालामनो सानदों बे न'खरखौ आंनि फिसालानि हिनजाव जानो फैदों ना बे न'खरखौ दै गुदुं फुदुंनो फैदों नोंसोरलाय बारा खाथिर गैया आंजों सानैखौबो एरन हरगोन आं रागा जोंनांगौबा दार मासनि सानफ्रामबो दावराव दावसि आंना खर'आ बिदियाव खामानि होआ मिथिबाय ए नै माबा बिहरफानो होननाया बावलायलांबायसो नै रुपाथि र' दख'ना गोदान नांगौ फैसाखौ लांदोंनो थेंक इउ आयै बिनि ओंखाम संनायखौनो जादो नोङो मा होनखोहाय बियो दाबो जाया नामा बेना माथो फैनो रोंलायो फैद' थांगौ मानैनो हाथारै बेलाय थांगौ ना मनायाला दांखोखौ अमा बायदि मोदोम लानानै नै नोंनो जाहोदों आंखौ नोंनो फुंहोदों फुङाबालाय माथो हिनजाव मानसिया जाखाथारनाय जायो नामा बेनिखायथ' ओंखारखौनो हाया नोङो जेरावखि थाङा ओंखारखौनो हाया जायो नामा दालाय थाखाय दाउला नै खपाथि साया दाबो जायाखै नामा जाबायबा लाबोदो लोंसै आङो नै साया जाबायमोन आयै नानिनोबो कम्पिउटार क्लासनि फिस होनांगौमोन फैसा नांगौमोन आयै आंलाय मा मिथिगौसै आंहानो बुरि पेन्सनखौनो दाबो मोनाखै बे मेरगायालाय माथो जाखो बेलाय हरनो हायासै जेबोखौनो होना आयै माबा बिबाबो फैसा गैयाल' होनो आं मा राहाजों फिसानो हरनो हाबावनांगौथाय बिदि होननानैलाय मोनथो जानांगौ जाखो आयै कम्पिउटार क्लासनि फैसा नांगौमोन आं मा राहा खालामबावनांगौथाय नोंना नोमफायाबो बिबाबो फैसा गैयाल' होनो आइ आं मा राहाजों हरनो हाबावनांगौथाय र' आइ आं बै गामिफ्राव एसे दाहारफोरखौनो नागिरलाबायनोसै आइ मोनगोन ना मोना जागोन दे आयै आंनो सिंगेलाबो जाबाय नै थांदो लोगो नै नोंनि हौवाया आं उन्दुदों जि मोदोम साबाय आंना आं मिथिला आंनाबो थांदो दे थांदो लोगो थांदो बाय Eddie रंजालि आबै नोमफाया नोंनो फैसाखौ हरगोन आं हरदा ओहो आबै हराखै आइया गावनि खोमानि सनाखौनो फाननानै आंनो हरनो नागिरदोंमोन आं फानहोआसै आं सासे लोगोनाव बिखादोंमोन आबै नांबाय थाला दे नांथ'ला नामा आबै आं सासे लोगोनाव बिखादोंमोन लांदो आबै सना न'
थागोन दे आबै दे थागोन आबैया फराय मोजां आखलखौनो सोलोंनो बियो नोंबायदि नङा आङो मिनिसाय बेहाथ' सानफ्रामबो बिदिनोसै बेहा मा जाबोलायखो नोंहालाय बबाव थांनो ओंखारलायखो आंहा लोगोफोरजों एसे मिथिं दावथिं दङ लोगोफोरजों एसे ओंखारलांनो नागिरदों ओंखाम ओंख्रिखौ सोर संबावनांगौ जाखो दालाय सासेयाबो आंल' ओंखाम ओंख्रि संग्राया बे न'आव रावबो गैया सोरथ' संबावनांगौ जाखो दालाय सासेयाबो फिसाइजों देहा गाज्रि मोनदों होननानै डाक्टारनाव थांफानो ओंखारबाय बिदिबा आंल' बे न'आव ओंखाम ओंख्रि संग्राया रावबो गैला आरो आइ आं नोंखौ इसेबां अननायनि फिथाइया बेसो आरोखि ओइ हिनजाव गदाय आंखौ बारा दाबुखिखा हिनजाव गदायलायानो मा बुंदों बे आंखौ फेनानै फैनानै आबुल थाबुल खोथा बुङो जायगा मोनाखै नामा बियो हिनजाव गदाय मालायखि आंहा मोनथाय गैया नामा बे न'आव ओंखारलांनायनि मिथिं दावथिंआव थांनायनि लोगोफोरजों थांनायनि फाग्लि नोंहा मालाय मानोथो बेबायदि सिख्ला मानसिया जफेनानै फैनांगौ जाखो नोंहालाय बे न'नि बिहामजो नङा आरो बिहामजो मालाय आंहा गासिबो खामानिखौ मावजोबनांगौ सासेखौ थिनहरनानै आंखौनो नुदों नोंबोथ' संनो हायोना मानो सङाखै नोंलाय आंलाय मारै बिहामजो सानै गाहाम थानायाव संनांगौ जाखो सानै थाबाबो आंहाबोथ' बाहेरायाव ओंखारलांनांगौना नों दा संदो बेसेबां फिसौजोफोर लुन्दा लुन्दि थानानैबो आंखौसो नुबाय नोङो ओंखाम ओंख्रि संनो बान्दि नङा आं बे न'नि मा जाबावगोन बे न'खराव हालासो आङो सिङाव गोख्रैनो बुरै आं हारसिं थांगोन ओंगासो रायलायबावदों नोङो